एसे ब्लक खालामला आयो दिनै दुगैबावबाय गोजाङाखै स्कुल गैया गावदां हेलो गाइस वेलकाम टु जान्टा फाग्ला टु सिनलादों मर्निं सिखारबाय दा सिखारदों आदा बिन्दास नङा एबारनिफ्राय अखा बांसिगौलै नैबे वाटार साप्लाइ बानायनानै लामाया बिराद गाज्रि जाबाय जिखुनु जाया मा लाक्काबाय आयदा मा खालामनो मा मानो ओरैनो दान्दिसे ब्लक खालामला आयो दिनै दुगैबावबाय गोजाङाखै स्कुल गैया गावदां हा स्कुल गैया स्कुल दङ थांसै ए ओंखाम जाखांबाय ए आबैयालाय आबैया दखानाव थांदों बाजाराव माथो न'आव आयै उफाय गैया आदै बेना बिमा गैयाना नोंसोरथ' मिथिखाबाय दाख्लैनो इउटुबाव बेना बिमा गैया बिमाया खारबाय मा बुंनो खारनायल' नङा दालिया होनलायनानै मैथासो होनलाय ओंख्रिया हाथाया हि होनलायनानै हाथाया इसे जेबो गैला मैथासो ओंख्रिया होनलाय बुजिदों साला देला द Kira anu nama laga ABCD foreign ring nenge forelai deh ABCD forelai ring kaya lagi free dia beringat deh forelai forelai apa doi hah 1 2 3 forelai deh ringat asu bina nih kemana umsai forelai forelai hah bina nuni ring ria abi kalau mati sekolah dulu mau ngomong boleh ikut ya ke acang ke sering School gak nih? Release no. Gaya mati. School kita tahu mana? Talian. Ibu sih pernah dengar apa dengar lika dengar. Hagi. Ringji baik. Jadi ang lika dengar deh menfra apa sih dia? Anak terus. Bunai kira pada siapa nalai? Ini bulan siapa nalai? Ada kan? Deh kanda, sekolah tanda setelah naik ke? Setelah naik ke? Setelah naik ke kanda? Hah? Betul lah amat nunggu. Malah kau anu purika dong. Purika gimana madong purika le? Idu. Mari pagi bujang purika. Dender dana hari mana mana mulai psu danger strikin tu namanya pernah ayo ठीक है ना मजा ना हो जाके बिटी strikin ना हुआ शेष कभी किल खत्म हाँ नहीं माँ बाप पsu mulai lain bayang ane bego home sejan ya ayo Ang ni sila lana tangkana sir ni badi ni deng. Nubin badi ni ko labok wai malai ni badi kau nan labai neng. Pali kau nan lab deng. Salah. Ayo. Gedan lo kan le balai. Den dar bijing haye. Diu lo kan hun beng diu lo. Gedang bukan hun nang ko sak diu lo. Diu lo bukla cher lang la bai nang go. Đừng có langa lên, đừng có langa, đừng có langa. À, đừng có bơ. Mana? Asyik guslam, kita nak mila jumna map. Asyik dap kami guslam. Ya, malah kan kena asyik guslam deh. Ti, piku kan nama. Siapa malah tu kan ali. Laga, gue jangan bijak guslam kan nang sini. Lika bereng kaya, ruwet. Nane ini kok? Nane? Ayo, ikut dikek ke bawah sini aja. Oh, bikok. Sweeter ku singo kan nama? Numak selama. Simis nunga. Bob, kita ku dikejar na danger salah bile ku boleh. Mana ada kan kita ku dikek kok sih, kurang kita ku dikek uner na bina salah gade danger nai. Tani friend Bob. Mas danger mah. Bungna habu wai nengko. Ayo, mak kus debre. Usah semile, biku dah kan sih.
नायदो नों जालिथाय गथ'आ सिङाव गाननांगौ गावसो नै जाम जाबाय नोङो खांखमा फिसिग्रा जासिगोन बियो इलाय खांखमा फिसिग्रा जाबाय बियो इलाय नायदो नों गारसारजि र' नुखाथारसै बे एबार खांखमा फिसिग्रा नुखाथारसै बियो इलाय र' दे र' गानग्रोदो खांखमा फिसिग्रा नुखाथारसै बे एबार इलाय आयौ साइस नुयो सिनालांबाय आयसो जाया बे जाया गाननांगौहाय दागान बेखौ दागान बेखौ बेखौसो गाननांगौ सिङाव गानथोंसै उन्दै मानसि गोजां खांखमा फिसिग्रासो नुबाय गिदिर दागान खांखमा फिसिग्रा नुवाखै नों आयनायाव नायलाय नों बेयाव न' नै बार होनलाय र' क्रिम फुनसै र' जोंहाफ्रा मा खांखमा फिसिग्रासो नुबाय आं नोंखौ रुवाथि दोनसै मिथिबाय जिखुनु जाया सोरनाव रुवाथि थायो थादो आं नोंखौ नांला रुवाथि दोनसै आं नोंखौ रुवाथि दोननानै सानसै आं नों मायाव खारनोबा खारदो बेनोसै आं गायो नों दाहायनिफ्राय स्कुलाव थांबा दाफै नोंना बिसिबा न' लादो न' आरो नों स्कुलाव थांबाथाय दाफैखासै नोंखौ रुवाथि दोनबाय जाबाय आं मिथिबाय नों न'आव दाफैखासै आदैमोन ओइयाव बिबार बागान दं बिबार बागानखौ देखायनोसैलै आं माने एसे दुखुबो जायो नालाय ओंखायनो बै बिबारखौ नायनानै सुख सान्थि मोनो आं माने बरिया बिबार आदैमोन बैयो आरो बैयावबो सासे दंबावो मा माने बिराद अख्रा जाबाय जोंना गथ'आ माने बिमानि अननाय मोनासै नालाय बिबौ ओमफ्राय बिफायाबो खामानि मावोमोन गोजानाव ओमफ्राय दा फैनानै दंफैयो आरोना नै आदैमोन बिबार बागाना फैलायबाय वा बिबार बागानाव फैलायबाय आदैमोन जान्दा फाग्लानि बिबार बागानाव गेवलां बिबार बागानाव फैलायबाय आदैमोन नुबाय गोसोनाय दंबा आरो आङो दाबायदियाव हिनजाव प्रप'ज खालामबा नैबे बिबारखौनो बायनांला मानो होननानै बुङोबा जान्थाया हिनजाव प्रप'ज खालामबा बिबारखौ बायला आदैमोन माने नैबेखौनो लागोन आरो ना बेखौनो नैबे बिबारखौनो ओरै खानानैनो ओरै आयै गोग्लैबायसो नै खाना हैगोन ओमफ्राय जिखुनु जाया नैबे बिबारा जाहैबाय नैबेखौ दानस'दो माने ओरै थुना होदो होमबानो थाङो जाहैबाय ना नङा हो नङा दानस'नानै जेनेबा थुनानै होबानो थाङो जेनेबा बे बिबारा आदैमोन माने गलाब बिबार ना मा बिबार होनोमोनलाय गलाब बिबार फामे बिबार होननाय मोनसे गान दंमोन ना आदैमोन बे गाननिनो जाहैबाय बे बिबारा लागा नैबे बिबारा बरिया माने बे बिबारा आं गायजोबनायसो गोदो हिनजाव जानानै बिसोरथ' गायखाया माने नैबे जान्था गायजोबनायसो नैबे बिबारा बिराद साइसि दिल गार्देन हथाय आदैमोन बेखौ नायबाथाय मा खालामनो जान्था गायनायसो नालाय बिबारा बेयो आदैमोन माने जान्थाया नै जोंनि हगमा बिल बाजाराव थांनो नागिरबाय ओमफ्राय बेंक लाबाय बेंकनि पासबुक आदा खारोना मालाय हनै सैमाजों मा खालामगो दै सैमा फिसिलै बेयो माने माथाम दाफैखा आदैमोन जानला मोनला अरथारलागोनबो आबो फिनांसिगौ आदैमोन बायनानै लायनांगौ सिलिगुरियाव लायसै एबार मोजांनो गुफुर जायलाखौ बेंकआव दसे थांब्रनां फैसा बाखि नांगौ दंमोन ना रमिनि आश्रमखौ नायलांदो आदैमोन रमिनि आश्रमखौ नायगोन मा लाखो आबौ वाव आखायाव थफ्लासो लाबोबाय लागाव आबौ आखायाव मालाय थफ्ला रमिनि आश्रम जाबो बांद्राय बहालै 500 थाखा बख'बाय लाबाय फै बाखि नांगौ दं बेल' फैसाखौ बांद्राय गारजालै लागायलांबाय थांगासिनो दं आरो सनामोन रमिनि आश्रम जाना फाग्लानि गामियानो आदैमोन बेनो सोरबाफोर मालाबा लामाफोर आन्दायलाबाय फैलाबाय कन्टेक्ट हरनानै आरोना फन हरनानै बेनो रमिनि आश्रमा हगमा बिल नायबाय थादो बरियाखा मोजांनो हय मा जाखो बेंकआव थांनां दासो देरगासिनो दं बाजारा सिनेमाराथ' गिदिर जायो आरो बेयाव बेंकआ बेयावनो दं बेनो रमिनि आश्रमा सुनिबाराथ' बिराद गिदिर जायो बेयावनो बेंकआनो गैया जाबायना
मा खालामनांगौ दाना फैबाय बेंकआनो गैया सेस खयथायावथ' खुलियोमोन 10थासोआवनो खुलियोमोन गैया बेंकआनो मा जाबावनांगौ जाखो आदैमोन सेस नैबावनोमोन बेंकआ गैया गैया आदैमोन फैसा लायनो थांदोंमोन जानथिया सेस बेंकआनो बन्द' नोंसोरनो नुखाबायना आंना बेयावसो जायो बेंकआ ओमफ्राय दा दतमायावबो थांजायो थांनाया ओमफ्राय आं खाथिखाय बेयाव थांदोंमोन आरोना समाव ओमफ्राय दा बेंकआनो बन्द'बा माथो खालामबावनो बाखिया थाथ'सिगोन दिनै BTS B4 नारला B4 दालिया उफाय गैला खरा खरा खारथारलै आदैमोन गारिया माथो होनलाय दंजायो नालाय अखार गोनां ना साखावनो हायो जोंहा अखार गैया साख'नो हाया ओमफ्राय माथो खालामबावनो फैसाखौनो मोनासै आरो बेंकआवनो जिखुनु जाया दिनै खुलियानो ओमफ्राय गाबोनसो खुलिसिगोन ना गाबोन बख'नोसै हैसै माने गाज्रि जामोनसै बाखि गोनांफोर गाज्रि जामोनसै दिनै बेंक गैया गाबोनसो खुलिगोन बेंकआ माने गाबोन होनसां बाखिखौ गाज्रि जामोनसै बाखि गोनांफोर रागा दाजों सिदा जामोनसै बेनोसै आदैमोन थाथ'दो दिनैना भिडिअआ बेनोसै आदैमोन मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो बेयावनो दोनथ'लायबाय आरोना जान्था फाग्लाया